खुलुमबाय आं एसकिं आंनाव दायो 1232 डलार दङ आंनाव दायो 1232 डलार दङ मा डलार बियो मिथिना लानि फै दायो आंनाव 1232 डलार दङ दा बे डलारखौ आं बबेनिफ्राय मोनखो एफा बुरजा डलारखौ आं माब्रैहाय मोनखो बिनि बागै मिथिनि फै नाथाय बिनि सिगां आङो रावखौबो फर्स खालामा नों गावनो रिसार्च खालाम आरो बिनि बागै नलेज ला बिनि बागै नों तदन्त खालाम मा मार बियो बे जाहैबाय मोनसे ट्रेडिं डलार बेनि नामानो जाहैदों ट्रेजार एनएफटि नोंथांमोना बेखौ गुगोलाव थां क्रोमाव थां सार्च खालामबानो नों अलरेडि गासैबो ओंखारजोबखागोन आरो बियो दिनैसिम खै बोसोर जाखो बेनि बागैबो आं बुंनो दासिम बियो रानिं 3 इयार्स जाबाय बोसोरथाम रानिं जागासिनो दं हा दा ट्रेजार एनएफटिया मा मार बबेनिफ्राय फैदों मा बुस्थु मार माब्रैहाय मारै फैसा होयो आरो माब्रैहाय मोनखो दिनै थैगोन नामा गाबोन ओंखारलांगोन नामा बिनि बागै मिथिनोबा नोंथांमोना बे ट्रेजार एनएफटिखौ गुगोल बा क्रोमाव थांनानै सार्च खालामहै आरो बिनि गासै एपआ प्ले स्टोरावनो दङ प्ले स्टोराव थांनानै नोङो ट्रेजार एनएफटि मोनसे एप डाउनलड खालामनांगोन बिनि उनावहाय नोङो बाइनिसाथ' नोङो डलार बायनो हाग्रा नङा होमबा इन्टारनेशनेल एप जेरै जों फनपे गुगोल पे पेटिएम सालायो नङा होमबा जों बाइनिसावहाय बेखौ लानो हायो दा बाइनिसखौ नोङो बाहेरा मानसिफोरनो अलाव फाननो हायो आरोना बे बाइनिसनिफ्रायनो बे डलारखौ आरो जुदि नों रावनोबो फाननो गोसो गैयाब्ला नोङो गावनि एकाउन्टावबो लानो हायो दा एकाउन्टाव लानो थाखाय नोङो इन्डियानि एप कइनडेक्स होननानै बुङो बेखौ नोङो डाउनलड खालामनांगोन बेनिखायनो बे मोनथामखौ एपखौ नोङो डाउनलड खालामबानो बे ट्रेडिंखौ खालामनो हायो दा रावखौबो फर्स खालामा दा आंनियाव 1232 डलारा दानि माबायाव बेसेबां जायो मिनिमाम हमनानै ला दायो डलारा जाहैबाय 1232 इन्टु 91 डलारा दायो दाख्लै 96 थांदोंमोन लगभग 1,12,112 थाखा दं आंनियाव आं दानो गोसोबा दानो सेस दिरुनजोबनो हायो अलरेडि आङो 500नि बारा दिरुनखांबाय जाखांबायबो दा बिनिखायनो आं बेखौ रावखौबो पस्ट खालामा नोंथांमोना गावनो रिसार्च खालाम आरो बिनि बागै नलेजखौ लानो नाजा दा बिनि सिअ'आ सोर बबेनिफ्राय फैदों दासिम बियो बबे कान्ट्रियावहाय हाबनो मोनखो दासिम बियो मिनिमाम 90 कान्ट्रियावहाय बियो आगान होबाय आरो 3 इयार्स बोसोरथाम बियो रेगुलार सोलिगासिनो दङ बिनिखायनो खावलायदों सोरबा गोसोबा ट्रेडिं खालाम निस्सय दिनैनि थारिखआव मा होनगोन ना फैसा गारनो हानांगोन नों जुदि मानसि जानोब्ला फैसा गारनो हानांगोन थैनाय थांनाया जेरावबो दंखायो मानसियाबो थैयो जिब जुनाराबो थैयो बेनिखायनो नोंथांमोनहा नायबानो जाबाय आरोना वाइबि नङा नाथाय बियो वाइबिया जाहैदों मोनसे सार्केल एकाउन्ट आंनिखौ नोंनो हरदों बैनिखौ बैनो हरदों बेयो जाहैबाय मोनसे मार्टार एकाउन्ट बेयो मोनसे एरेस्ट जानाय एकाउन्ट ओंखायनो ट्रेजार एनएफटिया जाहैदों मोनसे पार्चेस ट्रेजार एनएफटिया मा बुस्थु बेखौ मोजां सार्च खालामनानै नाय बिनि उनावहाय बिनि नलेजखौ लानानै नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना जुदि बिनि बागै ट्रेडिं खालामनो गोसो दङब्ला नोंथांमोना आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन थेंक इउ